बे आसामाव जोङो बा आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोआव बर'फोरा रायजो जाना दङ आरो बे बर'फ्रा सानसे समाव गावनो राजा दंमोन रायजो दंमोन बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बेबायदिनो जोंनि रायजोखौ बर'फ्रा खुंबोदोंमोन आरो बे नर्थ इस्टखौबो दिनै दैदेनबोदोंमोन नाथाय मोनसे समनि फाखनाव गैनानै दिनै जोङो गोबां बर'फ्रा आलाय सिलाय जानानै गावनि हारिनि गेजेरावनो गोबां दिनै गुबुन गुबुन जाथायनि गेजेराव मोगा मोगि जानानै गावनि हारियानो बा गावनि बर'फ्रानो दिनै गोबां अलखनि गेजेराव थांनानै गोबां गुबुन गुबुन हारि जानांगौ जादोंमोन आरो बेनि गेजेरावबाबो दिनै बर'फ्रा गोबां थासारिनि गेजेरावबाबो गावनि राव हारिमु आसारखान्थि धोरोमखान्थि धोरोमखौ दिनै लाबोबाय थादों दासिमबो लादों आरो इयुनाव लानांगोन आरो बे हाबाफारिखौ जोंनि इयुन जोलैफ्रा मोजाङै बे बाथ्राखौ बुजिनांगोन आरो जों मिथिनांगोन आरो बेखौ जों मोजाङै लांनांगोन दिनै दानि बेहाय बैसोगोरा सुबुंफ्रा दङ बिथांमोना थांनाय समनिफ्राय दिनैसिम जिबायदि थासारिनि गेजेरजों मोनफैदों आरो बेनि गेजेराव बर' हारिखौ जेरै लाखिदों बेखिनिया दङ नाथाय बेनि उननि समखौ दानि इयुन जोलैफ्रा माबोरै लांगोन बे गोबां साननांगौनि खोथा दङ दिनै बैसागुआ बर'नि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो बेखौ जों जास्ट ओरैनो रंजानायल' नङा आरो बे बैसागुनि गेजेरजोंनो बर' हारिखौ माबोरै फोथांना लाखिनांगौ बर' हारिनि हारिमुखौ बोरै फोथांना लाखिनांगौ बर' हारिनि दामजुफोरखौ बोरै लाखिनांगौ बर' हारिनि गामसा दख'ना आर'नाइखौ बोरै लाखिनांगौ बर' हारिनि राव हारिमुखौ बोरै लाखिनांगौ नैबे बैसागुनि गेजेरजोंबो जोङो बेरखांहोनो हायो आरो बे बेरखांनायखौनो जों दिनै लाखिनांगोन बे लाखिनो सोरबा आफादनिल' नङा सोरबा सासेनि सुबुंनिल' नङा बे गासैबो जों बर' हारिनि मोनसे बिबान दा बेखायनो जों बुंगोन नैबे मिमां हालामनि बे दोरोङारि हालामाव दिनै बे बैसागु फोरबोखौ दिनै फालिदों दिनै बोसोरबा जाबाय दा बेखौ जोङो ओरैनो रंजानाय बा ओरैनो फैनानै जों नायफैनाय बा ओरैनो फैनानै जों बेहाय जोङो दसे टाइम पास खालामनाय बाथ्रा नङा दिनै जों आवगाय समाव जों गोबां रोंदोंमोन नाथाय दिनैनि थासारियाव जों एसे नैबे रंजानाय बा नैबे फालिनायखौ जों एसे आवगोलनिफ्राय दिनैनि समाव एसे थासारिखौ आलादा नुदों दिनै जों खोनानो मोनदों दिनै बे एसेबां ग्रोम ग्रोम थानाय बर' हारिनि गेजेराव बा बर' गामिनि गेजेराव जिबायदि मोसानांगौमोन जिबायदि दामनाय देनाय खालामनांगौमोन जिबायदि बाहागो लानांगौमोन आरो जिबायदि जोङो साननांगौमोन नैबे थासारिया आवगोलनिफ्राय दिनै खमसिन जादों दिनै मानो जादों बेखौ जों साननांगौ दङ बेनि दिनै जोंनि आफादजों लोगोसेनो दिनै बेनि हालामनि मेलेमजिबिफोर जोंनि गामियारि थासारिफोर जोंनि लाइमोनफोरा बेखौ मोजाङै बुजिनो हानांगोन दा जोङो बेफोरखौ गारनानै जों गुबुन जाय खामानिखौ जों खालामनाङा जाय हाबाखौ जों मावनाङा जाय बाथ्राखौ साननाङामोन बेहायनो जोंनि लाइमोनफ्रा ग्रोब ग्रोब बाहागो लागासिनो दङ जायनि थाखाय दिनै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायफ्राव दिनै बाहागो लाफायाखै दिनै खाम दामनाय गैया जों बादायलायगिरि मेथाइ रोजाबनो बादायगिरि गैया सेरजा हुनायाथ' गैखायानो दिनै मोसानाय बाहागो लानाय गैया सेंग्रा सिख्लानि मोननैबो दिनै हान्जा बाहागो लादों सेंग्रा सिख्लानि एसेबां गोरों गामिनि गेजेराव मोनबा दिनै बिहामजो हान्जाफोर बाहागो लाफैदों दिनै बेबायदि थासारिजों जों दिनै बे हालामखौ बा जोंनि बर'फोरखौ जों माबोरै थासारिजों लानो नागिरदों बे गोबां दिनै गिख्रंथाव मोनसे थासारि जादों दिनै बेखौ गारनानै जोङो दिनै अबेबा दिनै हाजो खाथियाव अबेबा मोनसे बबेबा जायगायाव बक्स लानानै दामनाय देनाय खालामनानै लोंनाय जानायावसो बेस्थ' बांसिन जादों जोंनि मानसिफ्रा बेखौ बुंब्ला दिनै लाइमोनफ्रा दिनै नागिर मोना बोसोर नाथाय बे थासारिजों थाङोब्ला जोंनि बे हालामनि बर'फोर बा बे बर'फ्रा सानसे समाव गोमानानै मोनसे थासारियाव फैनो हागौ दिनै जोङो एसेबां आन्दलननि गेजेरजों एसेबां जोंनि थासारिनि गेजेरजों एसेबां दुर्जा नांनायनि गेजेरजों बर' हारिखौ बोरै जौगानांगौ बर' हारिखौ जों लाइमोनफोरखौ दिनै बोरै मोजां थासारिनि गेजेरजों फरायनांगौ बोरै जों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ स्किल डेभेलपनि गेजेरजों लानांगौ बोरै थांना थानांगौ गुबुन हारिनि गेजेराव बे बुहुमनि गेजेराव बर' हारिखौ साबसिन मोनसे हारि होननानै बोरै दानांगौ बे बाथ्राखौ जों सिन्था खालामनो हादों सावरायनो हादों नाथाय बेनि उल्थासो जोंनि लाइमोनफ्रा दिनै गाज्रि गाज्रि थासारियाव थांगासिनो दङ दिनै खाम दामनो मोजां गोरों मानसि गैया ताबला दामनो गोरों मानसि गैया दिनै गिटार दामनो मोजां सासे गोरों मानसि गैया दिनै बे थासारिजों जों बर' हारिखौ बोरै लांनो नागिरदों दिनै लाइमोनफ्रा नै खोनासंनो बाथ्राफोरखौ
सेंग्रायानो जा सिख्लायानो जा दिनै बे थासारियाव थाङाब्ला दिनै जोंनि इयुन जोलैफ्रा मोनसे गाज्रि थासारियाव थागोन आरो बे उन जोलैफ्रा जुदि मोनसे गाज्रि थासारियाव थायोब्ला बर' हारिया भबिष्यत गैया जागोन बेखौ लानानै जों सामफ्रामबो टेनसन जायो बा बेखौ लानानै जों सामफ्रामबो बुंबाय थायो फोरोंबाय थायो नाथाय बेनि गाज्रि उल्थाजों खारबाय दं जोंनि रायजोफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा गुबुननि आफाद हिसाबै दिनै खाम दामनो थाखाय मोसानो थाखाय सेरजा सिफुं हुनो थाखाय सिफुं सुनो थाखाय दिनै गोबां गोजाननिफ्राय लाबोनानै दिनै फोरोंगिरि लाबोनानै दिनै फोरोंफैयो नाथाय बेखौबो जोंनि मानसिफ्रा बाहागो लाफैया सोलोंनो गोसो गैया दा बे थासारिजों जों बर' हारिखौबो लाखिनो जोंनि बर' हारिमुखौ जोंबो लाखिनो दिनै बेखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां जोंनि सिन्थाखौनो खामानि मावदों दिनै जिआइटेक खालामदों दिनै खाम सिफुं जथा सेरजा गंगोना थरखा जिआइटेक बानायदों नाथाय जिआइटेक बानायदों होननानै जोङो बेखौ बानायना दोनबा जानाय नङा नाथाय बेखौ जों बाहायनोबो रोंनांगोन जुदि जों बाहायाब्ला गुबुना जों बेखौ लाङोब्ला जों उनाव मा खालामो गुबुना लांदों बेखौ गासिबो दिनै गंगोनाखौ लांबायानो नाथाय गंगोनाखौ दिनैनि समाव दानि इयुन जोलैफ्रा गंगोनाया मा बे गंगोनाया जोंनि बर'नि नङा होनना सानफ्लाङो नाथाय गंगोनाखौ जों गुबुना लांबाय जायनि थाखाय जों बाहायाखै दा दानि लाइमोनफ्रा दानि इयुन जोलैफ्रा गंगोनाया बर'फोरनि नङा होनना सानफ्लाङो नाथाय बे गंगोनाखौ जों बाहायला नाथाय जों बाहायनांगोन बेखौ जों जुदि बाहायाब्ला गुबुना लांगोन आरो गुबुना लाङोब्ला दिनै जों इयुन जोलैफ्रा मा खालामगोन बे जोंनि नङा बे जाबाय थागोन जिआइटेक बानायबाबो दिनै अनला खारै गोखा गोखै नारजि खेरादाफिनि जौ गिसि जौ गोरान माइब्रा बिदै बेखौ खालामदों नाथाय जोङो जौफोरखौ लोंनोल' रोंगौ नाथाय प्रडाक्टखौ खालामनो रोङा जिआइटेक बानायबाय बेफोरखौ नाथाय बेनि गेजेरजों जों बोरै इक'नमिकखौ डेभेलप खालामनो हायो बेनि गेजेरजों जों बोरै रां खामायनो हायो बेनि गेजेरजों जों बोरै हारिमुखौ लाखिनो हायो बेखौ जों खिन्थु मोजाङै रावबो सानाखै खिन्थु लोंनो रोंगौ जोङो फेलायनो हायो जोङो लोंनानै बुलायनो हायो जोङो नाथाय बेजों जों इक'नमिकखौ बोरै लांनो हायो बा रांखौ जों बोरै खामायनो हायो बेनि बुद्धिखौ जोंनाव गैया दिनै हारसाफ्रा गुबुनफ्रा दिनै खालामदों जुमाय बिदैखौ दिनै प्रडाक्ट खालामदों साइन्टिफिकलि प्रडाक्ट खालामनानै दिनै मोजां बथलाव सोनानै मोजां पेकिं खालामनानै दिनै गुबुन साप्लाय खालामदों फानदों बिदिनो रां आरजिदों नाथाय जोंनि बर'फ्रा बेखौबो रोङाखै जिआइटेक बानायना होबाय नाथाय बेखौ जों बाहायनो रोङाखै दिनै गामसा आर'नाइ दख'ना इन्दि सि इन्दि गस्ला बेफोरखौ खालामदों नाथाय जोंनि साबेसे आइजोफ्रा साबेसे लाइमोनफ्रा दिनै एम्फौ फियो साबेसे लाइमोनफ्रा दिनै इन्दि सि दायो साबेसे लाइमोनफ्रा दिनै दख'ना दायो आर'नाइ दायो जोंनाव टटेलि जोंनाव गैला नाथाय बेखौ दिनैनि समाव दायोसो दिनै गुबुन गुबुन रायजोआव गुबुन गुबुन हारिफ्रा हौवा मानसिफ्रा जों दानानै जों बेखौ बैसागु मागोआव जों बायो जोंनि बैसागुफ्रा जोंनि गुबुनाव थांगासिनो दङ नाथाय बेखौ जों दिनै इक'नमिक बा दिनै रां रुफा खामानियाव जों बाहायनो हायाखै गुबुननि प्रडाक्टखौ जों लाबोनानै जों फानफैयो आरो बेहायबो जोंनि आर'नाइनि महरफ्रा गाबफ्रा जों सोलायलांजोब्बाय दा बेफोरबायदि थासारि दङ दिनै जोंनो मावलाब्ला जों जोंनि खामानिखौ मावलाब्ला जों साननो हायाब्ला जों गुबुनजों सालायजाबाय थागोन नामा दा जोङो आबादखौ मावनो रोंला आबादखौ जों मोजां मावला हा एसेनि होनब्लाबो जों बेखौ मोजाङै आबाद मावला दा बेंगालर गुजरात गुवाहाटि बबेबा थांलाबायनोसै हाजिरा मावनोसै नाथाय जों दिनै बेहाय